गिबि गिबि आङो नोंथांमोनखौ माने आंनि गोसो अनफरनिफ्राय आङो साबायखर बावहरनाय थाबाय। दा जोंहाथ' फैनायनि मुल उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा नैबे जे राजिब ब्रह्म सार जोङो बेयो मथा मथि बिजेपिनि सासे पावारफुल नेता बियो दा जोंनि क'क्राझार ओनसोलनि। दा जोङो 17 बोसोर बि पि एफ आव मावबोदों। जोङो बि पि एफ खौ जों गाज्रि मोनाखै। बि पि एफ खौ गाज्रि मोननानै जों नागारनानै बि पि एफ खौ नागारनानै फैयाखै। जिहेथु जोङो राजिब ब्रह्म सारखौ सासे गोग्गोम गोरा बिजेपिनि नेताखौ सिनायनो मोननानै हमदांनानै मोनदांनानै जोङो दिनै आरो बेखौ गोरासिन खालामनो होननानै जोङो बि पि एफ खौ नागारनानै जोङो बिजेपि दलाव जों दिनै गोसो गोथारै हाबफैनाय जादों आरो गावखौनो बावसोमनाय जाबाय। दिनै नोंथांमोना एक्स बि एल टि निफ्राय साबसे बेयाव जयेनिं जादों? ओरैनोथ' जोंनाव दंबावो दा जों मथा मथि जों साब्रै फैनाय जादों आरो जों औ ओमफ्राय फैबावनांगौआ बहुद दङ। दा मथथे जों साब्रै फैग्रोनाय जादों आरो। गणरगाव बियाब हिसाबै बि पि एफ दोलोआ लोरबाङाव दं नामा दायो? गणरगाव बियाब हिसाबै बि पि एफ दोलोआ लोरबाङाव दं नामा दायो? बे बाथ्राखौ जोङो बुंनो थांला लोरबां बा गोरा जों बेखौ बुंनो थांला। खिन्थु आं एसे सिगां जे बाथ्राखौ बुंदों जोंहा राजिब सारानो दा बहुद स्ट्रंखा। स्ट्रं सासे बिजेपि पार्टिनि दैदेनगिरि। दा बिनि स्ट्रेंथखौ नुनानै दलनि गोहो गोरा माबाखौ नुनानै जोंनो आपना आपनि जों फैनाय जादों आरो। सोरबाया जोंखौ बुरखाय बुरसि लाबोनायबो नङा। जबरदस्ति सोसननानै जोंखौ थिनहराखै। जोङो जोंनि गोसोजोंसो जों फैदों आरो। फिन दिनै नोंथांजों गोबां हेफाजाबगिरिफोरा जयेनिं जाफैदों। बबेनिफ्राय आरो बबे दोलोनिफ्राय फैदों? दोलोआथ' बे मोनसेयानोखाना नोंसोर मिथिबाय थाखायो। बि पि एफ नि गोख्रों वारकारफोर बिथांमोना माखासे साबा आंनिनो फंबायफोर एक्स पि एल टि नि गोदोनिफ्रायनो बिराद जाथिनि हारिनि खामानि मावग्राफोर बिथांमोना दिनैहाय आंजों जयेनिं जाफैबाय। आं बिथांमोनखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय बरायनानै लाबाय। आरो दिनैहाय जाफैनाया बेल' नङा, सिगाङाव जोंनो गोख्रों आं जेब्लाना 2015 जागायजेनदोंमोन अब्ला बिसोरथ' सिगांनिफ्रायनो दंखायो आरो एन डि एफ नि माखासे सारेन्डार ग्रुप बिथांमोना गोख्रों एकदम बन्द'निफ्राय नांनाय बिथांमोना दिनैहाय बि पि एफ नि खाजोबोन दिनै आंजों फैफिनजोब्बाय। माखासे आंहा पाब्लिकफोर फैदों बे न'खरनि गासै टटेल गासिबो न'खरनिफ्राय साफा फैदों गासै टटेल बंसिगाव प्राइमारि, दावलिगुरि प्राइमारि आरो दावलाबारि मोनब्रैजों 116 न'खर दिनैहाय आंजों जयेनिं जाफैबाय। दा आसा खालामदों बिथांमोना दिनैहाय आंजों आखाइ हमफैबाय आरो फिउचाराव बिथांमोना आंखौनो मदद होनानै देरहासार खालामनायनि सार्थ'आव बिथांमोना आंजों दिनैहाय जयेनिं लाफैदों। मानो होनोब्ला बयबो हमनो हाबाय आजिखालि जुगाव नोङो रावखौबो थगायनो हाला। गुबुन नेताफ्रा गोदै बाथ्रा बुंनो हागौ, नाथाय बे बाथ्रा बुंनायफोरखौ दिनैहाय बयबो रायजो राजाया हमदांनो मोनबाय। मानो होनोब्ला दिल्लीयावबो नों बिजेपि सरखार, आसामावबो बिजेपि सरखार, बि टि सि आवबो बिजेपि आरो इउ पि पि एल सरखार। अब्ला सरखारजों थायाबालानो जोङो सरखार गैयैजों थांनानै जोंहा मा मुलाम्फा दं? ओंखायनो बे बुस्थुखौनो साननानै दिनैहाय बयबो जों सरखारजों थांसिगोन। आरो सिगांनिफ्रायनो जोंना मानगोनां राजिब सारा जों बयबो सिनायखायो। दानि जायनाखि बनगावनि सोर केन्डिडेट जागोन बिथांमोना बारा सिनाया। ओंखायनो बिथांमोना आंखौनो सिनायखानाय होननानै दिनैहाय जयेनिं जाफैबाय आरो। गणरगाव बियाबाव दासिम माखासे मानसिनि गोसोआव सोंलु दंबावो, नोंथाङा फोरमायहरनो हागोन? दाथ' बे राजनितिनि मोनसे प्रपागान्दा, बेयो बयबो बुंगोन, आंबोथ' बुंहरनो हायो। बि पि एफ आव 3 दं सोर मोनगोन, इउ पि पि एल आव 2 दं सोर मोनगोन, बेफोर उननि बाथ्रा। खिन्थु जोंना बिजेपिना बिदि नङा। जाय खोथा होबाय आरो सेन्स गैया। आंखौ अलरेडि खोथा होखानाय। खोथा होनायखायसो आं दिनैहाय बिदि जयेनिं लाबाय थादों। नङाबा आं मानो लानो दरखार दं? आंहा देरहानायनि सार्थ'आव आं दिनै जयेनिं लागासिनो दं। आरो टिकेटआ मोननाया 100% खाथां। आरो जिथु आंनि एगेन्सि बिग्रा जोंहा रावबो गैया। आरो नोंथांमोनानो खोनाखाबाय मिडियानि गेजेरजों जोंना मानाव गेदेर
जोंना आसामनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा अलरेडि घोषणाखौनो होखाबाय जोङो मोनफ्रोमबो समस्थियावनो गेलेगोन नङा होमबा मोननै सिटल'सो बार होगोन होनदों बेखौथ' आं सिगाङावबो बुंखादों मोननै सिटखौ बिसोर बार होगोन होनना बुंदों बेखौ नोंथांमोना मिथिखायो अब्लाबो टिकेट मोनैनि प्रश्नआनो गैया बा आरो बिग्राया गैया आं सासेल'खा गासिबो आंजों जा शक्ति केन्द्र बुर मण्डल डिस्ट्रिक्ट सापर्टखाजोब अब्लाबो मोनैनि मा प्रश्न दं 100% बावखौनो गोनो गोथो गैया जिहेतु जों दा नुबाय थानो मोनदों बिपिएफनि गोबां हेफाजाबगिरिफ्रा नोंथांजों बिजेपिआव बारबोबाय बिसायख'थि जानाय समसिमाव बिपिएफ दोलोआ गनांगौ हिसाबै लोरबां सिङाव थागोन आरो फैजोबगोन नामा दाथ' आंनि नुहुरनायाव बुंबा खोनाबा गाज्रि मोनगोन बिपिनिफ्राय इउपिपिएलआसो एसे गोरासिन दा बनगाव सिं बिसोरनि मानसिखौ लाबोनांगौ आं लाबोथ'नो हाया मिथ्रुजुब नालाय नङा होमबा लाबोबाथाय जागोन ना फैग्रा बिसोरनाबो मेला दं आं लाबोआसो जिखुनु जाया मोनफ्रोमबो पार्टिया गोरायैनो बिपिएफआ इउपिपिएलआनो बनगाव हिसाबै आरो गोदोनिफ्रायनो दानिल' नङा स्टार्टिंनिफ्रायनो 2005 नारा नाथायैसो देरहाबोखानाय जायगा बियो नङा होमबा दा नारा नाथाय दा मानसिफ्रा बुंलायदों आरोखि दे बिपिएफआ 20 बोसोर बनगावआव देरहाखांबाय दा इउपिपिएलआबो 5 बोसोर सरकार दाखाबाय बे बिजेपिखौनो होनायनानै नायनोसै होननानै रायजोफ्रा बुङो दा बेफोरखौ लानानै आं 100% आसा दं आरोखि देरहागोन